जों जतन साइमानो त्रिपुरा हाव चीनी हाबु बाग्रा 184 जन राजा चालांखा ते ओ हानिबो साहिनके तिप्रा साहिनै फियाबा ताबुक बांलादेशनि बांलादेशी रक फायै तरक हा शेकमाबाय तिप्रासा कमरना लामा हाय हिनै पलिटिकल थंगोरों रकबो जोंनो बुद्रिदि जों हामक्राय तुबुनाय जोंनो रदि जोंसि हामक्राय तुबुनाय हिनमा आशक जरा सकफायख्या ताबुक बो तिप्रासा आमचाइनि लोकुरकनि कपाल आमतैनो आमतैखो घर घर पहुंचेगा पानी का नल हिनमानी 2018 चौमारी पाई 2023 चौमारी सकफायख्या हाइफानो सकफाया खो नक बायतै ताबुकबो सगैया खो लामा काहाम ताबुकबो आमतैनो त्रिपुरी खरांनि बिसिंते कायसा मांफले कासै फायख्या टेलियामुरा सर्दो करकरी एडिसि विलेजनि तैकै रुपिनि कलनीनि तैका हामा नैया कुवा हाम हुमिया नंगै तंमा सुदो जरा जरा चिबु कथै यंला कथै ओ तैरकनो नोंना मुचुंया फनो नोंलाय मा तंजाओ हिनै तुई समस्या एकदम तुईरक मयला हिमान दाव तुईरक मान थुया हिमान बुसुजार कबुई तुईरक खाय तो मान थुया न कबुई न एमने खाय तुई कुवा बिसिङो समया खाय जिबु कथै मान सिंजो कथै मान ताई यंगला ताई यं ताम यं दङ आरो गोबां मा यं आबाय जों तुकुलाय जाजावो जेरै खनाय बोसामा तुकु जागा न लामाबो एकबारे हाचां गुजु आरो सिबिनो जेरै बामै फिकंबाय दैमा खगो दैमा तुकु ता अबन बेरे ताई कोन कुवारक बितंग न अबन बादि त तै कुवा करे अमन अंखा चिन बगै काजा कुवा यंगला सितैरो आबन जों तुकुलाय जाजावो ता एमने के न पाराव बुसु फेमिली रका एमने के चिनी फेमिली चिनी पाराव फेमिली दङ 6 परिबा सयपा ताई अब कुवानी परे न अन थाइ रगो दे थांगै न तुईरक मालाय कष्ट खाय ना मालाया ओइनो थाइ रगो उयां रुपिनि क जरमनी स्कुल आइ बखागो गारि रबाय गारि रांरिवै एमने 2 किलोमिटार नाङो आजा गारगो रां रग गारि बारा रिवै मा खलायुता इंगे चिनी हामक्रायो साजागो सप्ताह विकास हिनि साजागो जे गरे गरे नल बारी बारी जल हिनि जे साजाक मानि र अब बुसुजार कबुई ताबक जे साप्लाय र काई रिजागो हिमा दगले अब कि काई रिजाक जाक दे कामी र खखना नदिन जे आं सामा साका दिनो बुसुरक अब कबुई किसा से सुजार कबुई र अब किसा से kana साप्लाय हिंगाय एको ताबु काइजां न काइ फानो पयेन र रियाखो नबरम रिनानै हिनो सावो ताबु सुजारा फानो फायाखो जों आबनो न नासिंगै तले तंलायो ता फानो फाला फायाखो बुद्रग दा नासिंगै तंखा तामुखा साइसिमालिया लामाले फिया काहाम न पयेन र बता फानो कोनो फाइनानि बरक खो आं मगैनो जों इको कष्ट खायो दै मैला गोनां न खगै तुकुलाय मा तंजालायो ता कष्ट खायो बुफां बुलाय र यंगला कथि र बेबाक तंपाय ना अबन माम नुगो नुंखे नंनि बहक रगले बमा हे बहक बयको कष्ट ता बहक र साव जरा कुलुं कसम बहक र खिरो दै हामया नों मान बागै नाम हायथाय ता नि चिनि मंकी सारि दे नि मं रुपिनि